दतमा ब्लकनि सिङाव थानाय नैबे लरियादाङि गामि बे गामिनि रायजो राजाफ्रा दिनै गावबुराखौ लाफानानै गासैबो रायजो राजा बे गामि दरसेनि गासै रायजो राजाफ्रा दिनै इउपिपिएल दोलोआव जगदान जाबाय। बिथांमोनहा सिगाङाव बिपिएफनिमोन प्रमिला रानी ब्रह्मआ बायदेवजों बिथांमोना थाफादोंमोननो। बिथांमोना बुंदों जे जौगानाय हाबाफारिया बिथांमोननि गामियाव जायाखै। बिथांमोननि गामिखौ बिपिएफआव गोबाव थादोंब्लाबो नासयनानै दोनदों। दा आरो जों फैनानै नुफैबाय नंमारगौबो। दा दिनै जोंनि इउपिपिएल दोलोआ प्रमद बर' दैदेननाय बे इउपिपिएल सरकारा जिखिनि जौगानाय हाबाफारि लाबाय थादों आरो दिनै एनडिए हिसाबै जोंहा मोनथाम दोलोजों जिखिनि दिनैहाय फैबाय थानाय लकसभा बिसायख'थियाव जोङो दिनैहाय बादायदों। दा बेयाव बिथांमोनहा जोंनि दोलोनि निति आदर्शखौ मोजां मोननानै दिनै जगदान जाफैदों आरो बिथांमोनहा मिजिं खालामदों जे नैबे सरकारा जिहेतु गोजोन लाबोबाय, नैबे सरकारा जिहेतु जोंनि गेजेराव खौसेथि लाबोबाय, नैबे सरकारा जिहेतु मुगैलायनायनिफ्राय फोजोबनानै दिनै बिदा फंबाय सानलायनायखौ लाबोबाय, जौगानाय हाबाफारिफ्रा दिनै जागासिनो दं, न' बां दिनै लुजागासिनो दङ। बे गासैखौबो बिथांमोनहा जोबोद मोजां मोनदों आरो बेबायदियैनो दिनै बिथांमोना गामि नाङैनो गावबुराखौ लाफानानै गासैबो गामि नाङैनो दिनै इउपिपिएल हान्जायाव बिथांमोना जगदान जाफैदों। जों मिजिं खालामो दिनै बिथांमोननि जिफोर जेंना, बे जेंनाया जोंनि थाबैनो निस्सय जोबगोन आरो बेबायदिनो जोङो गासैबो हारि माहारिखौ लानानै आवगायलांनो नागिरदों आरो फैबाय थानाय बिसायख'थियाव जोङो दिनै इउपिपिएल हिसाबै बा एनडिए हिसाबै जोङो मजबुत मोनसे स्थितियाव दङ आरो बिदिनो मजबुत भाबैनो जों देरहालांनो थाखाय दिनै थियारि जादों। गोजोनथाव खौरां, नोंथाङा कटन आरो इरि जि गाननो मोजां मोनोना? नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों चिरां जिल्लानि सापागुरियाव थानाय आगर दाग्रा आफादा 1 एप्रिलनिफ्राय 30 एप्रिलसिम बैसागुनि 20% 50% डिसकाउन्टनि अफार। आगर स्ट'रआव हौवाफोरनि थाखाय कटन आरो इरि जिफोरखौ मोननो हायो, जेरै जेन्स शार्ट, शर्ट कुर्ता, लं कुर्ता, वेस्टकट, गामसा स्टल, मफलार, आर'नाइ आरो हिन्जावफोरनि थाखायबो कटन आरो इरि जिफोरखौबो मोननो हायो, जेरै लेडिस कुर्ता, लेडिस टप, लेडिस पेन्ट, दखना, साद्रि, इरि स्टल आरो इरि सलफोरनि गानग्रा जोमग्राफोरनि जिखौ मोननो हायो। कटन आरो इरि जिफोरखौ गानग्रा एबा बायग्राफोरनि थाखाय आगर स्ट'रआ मोजां सुबिदाबो खालामदों, जेरै अनलाइननि गेजेरजों वाट्सएप नाम्बार, फेसबुक आरो इन्स्टाग्रामनि गेजेरजों बायनो हागोन आरो सोरबाफोर हलसेल बायग्रा दंबा हलसेलबो बायनो हानायनि सुबिदा दं। बेजों लोगोसेनो मोनसे गोजोनथाव खौरांबाव, आगर दाग्रा आफादाव सोरबाफोर जि दानो गोसो गुदुं आइजो सुबुं दंब्ला जि दाफिननो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय 8822063339 9678923836 आरो 9613 224401 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।